सिडली हिसाबैथ' जोंहा सिगांनियाबो जोंनि UPPLनिनोखा एबारबो UPPLआनो देरहागोन 100% बियो सिडलियाव माने जोङो गोबां मेल मिटिं खालामगासिनो दङ आरो जोंनि बे UPPLनि ग्रासरुट लेभेलाव जों साखाफारा खालामजोबदों जोङो थांनाय बाराव जेरैबायदि देरहादों गोबां बिबाङाव थिग बेबायदिनो एबारबो जोङो सिडलियाव माने गोबां बिबाङाव मार्जिनाव जों देरहानो हागोन आरो नाथाय बिसायख'थि जागोननि सिगां UPPLनि गोबां सिनियर दैदेनगिरिफोरा माने BPFआव थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों बे हिसाबै UPPLआ दुरबल जागोन नामा बेयो जेबो दुरबल नङा नंगौ जोंहा मावथि ब्रह्म हाज'वारि आदाया नैबे सिडली समस्तिनिनोमोन बिथाङा थांबाय बिथाङा UPPLआ दुरबल जादों होनोबा गाव गावखौनो रायनानै लानाय जागोन बेथ' होननानै लादों जे मानो होनबा गावनोबा स्थापन खालामदों गावनो गायसनदों गावनो गायसननानै गावनो जोथोन लानो हायाखैबासो दुरबल जालांगोन दा बेनि थाखायनो बेयो खारदों गाव मावनो हायैखाय नाथाय UPPLआ दानि नैबे माबायाव जोङो दुरबल नङा जानो हागौ जेननाय देरहानायाथ' थाखायो थांनाय BTC इलेक्सनाव जों जेनदोंबाबो एबार इलेक्सनाव जोङो गैयाबाबो 8था 10थासोखौ जोङो माने 100% जों देरहागोन बेखौ जों रोखा बुंनो हायो आरो